हारिखौ बाथौ धोरोमखौ गुदि धोरोम होनना मिथिनो मोनो बेनि बेलायाव मा बुंनो सानो नोंथाङा? नंगौ बर' हारिनिनो गुदि धोरोम गिबि धोरोम बे बाथौ धोरोम मानोना होनोब्ला बे सैथोआरि आरो बिगियानजों लोब्बा थानाय जोंनि बे बर' हारिनि बे बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमा बर' हारिनि गाव गिबि गुदि धोरोम आरो बे धोरोमखौ सिबिनानै जों जाबायदि फिथाइखौबो मोननो हादों आरो नुवाथारि आनान गसाइखौ सिबिनो जों खाबु मोनदों आरो नुवाथारि बे सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआनो जोंखौ दैदेनलांगोन आरो जों जौगालांनो हागोन होननानै आसा फारिदों। माथो बुंनो बे जोंनि बर'नि जि नेम निथि दं बेफोरखौ जों देखायनो नाजादों आरो थाबायबोबाय थादों दा सि दानाय ना गुरनाय बायदिसिना जेखाइ खबाइ हेबनाय बेफोरखौ जों नाजादों आरो देखायनो। दा नोंथांमोना बेजों लोगोसे रेलिखौ बबेसिम थाबायलांगोन? जों बै कर्टखौ गिदिंगोन ओरै गलमा फैगोन। ओरैनो खैथा गामिसिनि बेयाव ज' जानो हादों? बेयाव 40ता नामा 40ता। नोंथांमोना बबेनि जाखो? जों अदालगुरि गलामाखानि। बे साननै मेला बेसेबांसिम थागोन? दिनै गेवलां मेल नालाय गाबोन जोबथा दिनैजों सानथाम बेनोसै। जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्राय बिदि माइ माइरं मावनानै जाबोदों आरो बेबायदि मावै दाङैनो जोंनि धोरोम बाथौ धोरोमखौ इयुनाव हाजासे गोजौ थाखोआव लांनो थाखाय जों नाजादों। आरो बेजों लोगोसे जों नुनो मोनदों बेलेग बेलेग आयदाफारिया सोरबा माइ गायनाय सोरबा बाथौ फुजिनाय अनेक बर' हारि रोखोमनि गारि गंथाम गंब्रा जों नुनो मोनदों बेनि बेलायाव मा बुंनो सानो? बे माने जोंनि आगोलनिफ्राय मावै दाङै जाबोनाय जिथु जोंनि मावनाय दांनायनि हुदा बेफोरखौ जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों खिन्थिनाय जादों। आरो बेजों लोगोसे जों मिथिनो मोनदों बर' हारिया बाथौ धोरोमानो गुदि धोरोम होननानै। बेखौ मुलुगनि गासै बुहुमनि मानसियानो मिथियो बर'आनो बाथौ बाथौआनो बर'। बेनिखायनो जोङो बे बाथौ धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिया दावगानांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नोंथांमोना बे जिल्लानि जिखिनि प्रग्राम जादों खैथा गामिनि ज' जादों बेयाव आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय हाजासिम थुबुर जादों बेयाव गासै बाथौआरिफोरा बेयाव बाहागो लाफैदों। दा न'खर सलायनो थाखाय माइ गायदों बिदिनो बारा बुरजा नङा माइब्रा एसे माथा एसे माबा माइब्रा आरो जोसा ओमफ्राय माइसालि गायनानै जोङो गाव गावनि न'खरखौ गोजौ खालामलांनो थाखाय जाहोलांनो गथ' गथायखौ जाहोलांनो थाखाय जोङो खेथि मावनानै जाहोलांनो। आसा नोंथांमोना बर' हारिनि कालसारखौ फिन गोसोखांहोनानै रायजो राजाखौ मिथिहोदों बेनि बेलायाव मा बुंनो सानो? गोजोननाय मोन्दों बेफोरबायदि देखायनानै जोङो रायजो राजाफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिनो हानायखाय जोंनि थाखाय बेफोरो खाफाल गोनां होननानै सानना लादों जोङो। जोंनि बर' रायजो राजाफ्रा माबायदि जानांगौ मावनाय दांनायाव आरो गावनि हारिखौ फोथांनो थाखाय माबायदि खालामनांगौ माबायदि बुंनो सानो नोंथाङा? बिदिनो गायै फुयै मावै दाङै गथ' गथायखौ फोरोंनाय बायदिसिनायाव गोसो होनानै बिमा बिफाया मोजाङै लांनांगौ धोरोमफोरखौ मोजाङै खोन्थालांनांगौ बिदि फुजिनांगौ बिदि दङ नेमखान्थि दङ धोरोमनि आसार खान्थि दङ जोंनि हारि राव हारिमुनि जे आसार खान्थि दङ बेफोरखौ जोङो बेयाव मा होनो डेमनस्ट्रेसन हिसाबै दिन्थिनो थाखाय लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि जिथु सिनायथि हारिनि सिनायथि धोरोमनि सिनायथि जायखौ बयनिबो गेजेराव माबागोन मिथिसार होनो बे खाबुखौ जों लानाय जादों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।